खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ आसाम फिजिकेल एकाडेमियाव सोलोंथाइ लानानै साख्रि मोननो हानाय सासे लाइमोनखौ दिनै आमलाइगुरियाव गाजा गोमजायै बरायदों। गसाइगाव महकुमानि आमलाइगुरियाव थानाय आसाम फिजिकेल एकाडेमिनि फिन आरोबाव गिदिरथार जाफुंसारनाय। आसाम फिजिकेल एकाडेमियाव सोलोंथाइ लानानै TA आर्मि साख्रि मोननो हानाय क'क्राझार जिल्लानि प्रितम हाज'वारि मुंनि सासे बर' लाइमोनखौ दिनै गसाइगाव महकुमानि आमलाइगुरि गामियाव थानाय आसाम फिजिकेल एकाडेमियाव गाजा गोमजायै बरायनाय हाबाफारि खुंफुंनाय जादों। बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै गासैबो सोलोंसाफोरखौ खुसिजों रंजाखांनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि भारतारि रौनिया बिफानाव साख्रि मावनानै आजिरा मोननाय सानै सुबुंनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों गायसनजानाय बे एकाडेमियाव दिनैसिम गोबां लाइमोनफ्रा साख्रियाव थिसनथाइ मोनगासिनो दं। बेनिखायनो जाय लाइमोनफ्रा साख्रि मावनो गोसो बिथांमोनखौ बे एकाडेमियाव फैनानै सोलोंथाइ लाफैनो थाखाय खावलायहरदों एकाडेमिनि बिबानगिरिफ्रा। आसाम एसेम्बलि बिसायख'थि खाथि सफैनाय समनि गेजेरावनो क'क्राझार जिल्लायाव आबगारि बिफाना गोबां बिबांनि आयेन बेरेखा जौ जब्द खालामनो हादों। थांनाय 16 मार्च खालारनिफ्राय लानाय जर'खा हाबाफारिनि गेजेरजों जिल्लानि मोनबा बिधानसभा बियाबनिफ्राय नोगोद 10 लाख रांनिबो बांसिन आयेन बेरेखा जौ जब्द खालामनाय जादों। बे बेलायाव क'क्राझार जिल्लानि आबगारि मावख'गिरि अजय बायनिया फोरमायथिनाय बायदिब्ला गसाइगामि, दतमा, क'क्राझार, बावखुंग्रि, परबतजरा बिधानसभा बियाबफोराव बे अपारेशनखौ खालामनाय जादों। हमनो मोननाय जौआ 8,291 लिटार, IDF 23.185 लिटार, न'आवनो दिहुनजानाय गुबुन हादोरारि जौ IMFL 30.550 लिटार बियार आरो 32 लिटार डिनेसर्ट एलकहल DA खौ बोखांनो हादों। बेफोरनि गेजेराव गसाइगाव बियाबाव बयनिख्रुइबो बांसिन IDF, IMFL आरो बियार जब्द खालामनाय जादों। बिफाना फोरमायथिनाय बायदिब्ला जब्द खालामनाय जौनि गासै बाजार बेसेना 10,21,450 रांसो जागोन होनना फोरमायदों। इजराइल, आमेरिका आरो इराननि गेजेराव सोलिबाय थानाय दुंहाव थासारि सोमजिनायनि गेजेरावनो मोनसे खौराङा सोराङाव फैदों। आमेरिकानि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला दिनै इराननि अख्रां लामायाव आमेरिकानि गंसे F-15E बिरखंआ गाहायाव गोग्लैदों आरो सिलिंखार जायो। मख'जाथावदि थांनाय 28 फेब्रुआरि खालारनिफ्राय जागायनाय दावहानि उनाव बियो गिबि खेब आमेरिकानि दावहारु बिरखंखौ इरान हादोरनि सिङाव गोग्लैनायखौ नुनो मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला बिरखंआव सानै पाइलट दंमोन। बे समावनो सानै क्रू मेम्बारनि गेजेराव सासेखौ आमेरिकानि स्पेशेल फर्सआ रैखा खालामो आरो गुबुन सासेखौ नागिरनाया सोलिगासिनो दं। आमेरिकानि जौसिन खौरां एजेन्सिफोरनि बायदिब्ला बे बिरखंआ टेकनिकेल फेलें जानायनि थाखाय गोग्लैदों एबा इराननि रैखाथि हान्जानि गाग्लोबनायनि जाहोनाव सिलिंखार जादों। नाथाय बेनि सायाव दासिम जेबो रोखा मावख'आरि फोरमायथि मोननाय जायाखै। बेफोर गासैनिबो गेजेरावनो इराननि टिभि चेनेलफोरा फोसावोदि जुदि सोरबा नोगोरारिया आमेरिकानि पाइलटखौ हमनानै पुलिस एबा मिलिटारिनि आखायाव गथायना होयो अब्ला बिसोरनो बान्था होनाय जागोन होनना फोरमायदों। दासान्दि बिसायख'थिनि दुंहाव थासारि जानायखौ नुनो मोन्दों। गोबां जायगायाव गुबुन गुबुन पार्टिनि गेजेराव सोमजिनाय दाङाबाजिया जोबनानै थाङाखै। BTCजों लोगोसे आसामनि दाब दाब जायगायावबो बेरेखा दोलोफोरनि गेजेराव गाग्लोबलायनाय जाथाया जाबाय थादों आरो बेबादिनो फिन आरोबाव मोनसे गिख्रंथाव जाथाय। सनारिनि बरहाटआव मोनसे गिख्रंथाव मानसि बुथारनाय जाथाय। BJPनि मावथिया लावथिजों बुयै बुयै सासे सुबुंखौ बुथारदों। बे जाथाया सराइदेवनि बरहाटनि सा समदाराव जादों, जेराव कुटकन बरा मुंनि सासे सुबुंखौ बेनि लोगो तिलेश्वर मुर्मुआ गाग्लोबदोंमोन। फोसाव बिलाइ राननाय समाव सानैनि गेजेराव दावराव दावसि सोमजिदोंमोन। तिलेश्वर मुर्मुआ गावनि लोगो कुटकन बरानि खर'आव लावथिजों बुयो। कुटकन बराया जायगायावनो जिउ गोमायो। बरहाट पुलिसआ दायनिगिरि तिलेश्वर मुर्मुखौ बे समाव खाबाय होनना मिथिनो मोन्दों। बड'लेण्डखौ प्रमद बर'आ दिल्लीयाव फानबोबायब्ला बेनि सिगां सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया बिथाङा फानग्रोदों आरो नैथियाव हाग्रामा महिलारिया BTC गोरोबथा खालामनानै बड'लेण्डखौ दिल्लीयाव फानबोदों। बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों मिरु UPPL लाइमोन गांखंनि नेहाथारि फुकन लाहारी बिथाङा, जेराव बिथाङा बावैसो सिगाङाव बे बाथ्राखौ बुंदोंमोन
जेराव आथिखालाव गोबां सुबुंफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों बिटिसिनि बारग'सि प्रमद बर'खौ बेपारी बिटिसिखौ फानबाय बायदि बायदि रावजों सोंखारिनायखौ नुनो मोनबाय थादों। बेबायदिनो बिटिसिनि आर्टिकेलनि हाग्रामा महिलारिखौबो बुंबोबाय थायो बायदिसिना, जेराव एसटि बेपारी बेबायदिनो गोबांथार बुंदों। बेराफारसेथिं फुकन लाहारिया ओरैबायदि बुंदों दि बड'लेण्डखौ प्रमद बर'आ दिल्लीयाव फानबोयोब्ला बेनि सिगां सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया बिथाङा फानग्रोदों आरो बेनि उनाव नैथियाव हाग्रामा महिलारिया बिटिसि गोरोबथा खालामनानै बड'लेण्डखौ दिल्लीयाव फानबोदों होनना बुंनायखौ नुनो मोननाय जादों। बिपिएफ दोलोआ गुफुरखौनो गोसोम आरो गोसोमखौनो गुफुर होननानै थगायग्रासो, बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों मिरु इउपिपिएल लाइमोन गांखंनि नेहाथारि फुकन लाहारिया। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।
बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।